बे चाइनानि मानसिफ्रा गासैबो मुवा बेसादखौ नकलि हरजोब्बाय, खालि बे कर'ना भाइरासखौल' अरिजिनेल हरबाय। बेखौबो नकलि हरनायब्लानो मोजां जागौमोन। हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि सायाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान निउस आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव बोरैबा हाबसनफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैदो लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ जागायनायनि सिगां फिसा इन्ट्र' होग्रोना लानि। फैदो लोगोफोर, दिनैनि फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जादों पुरामानदा ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोना कमिउनिटि टाबाव मोनसे पस्ट खालामदों। बर'नि मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारीनि गोदान मेथाइ फैगासिनो। जेब्ला बिथांमोना मेथाइखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं बे चेनेलाव आपडेट लिंकखौ आपडेट खालामनानै होगोन। 31 मार्च हरनि 12 रिंगासिम आसाम सरकारा लकडाउन फोसावनायखौ बयखौबो मानिनानै सोलिनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। फारसेथिं ओरैबायदि दुखुआव दं, गोजानाव खामानि मावनो थाग्राफोरा न' फारसे फैफिननो हायैयाव गोबां उसुबिदा जानानै दं आरो खायसे बर' सुबुंफोरा ट्रेन केन्सेल जानानै थाबायनांदों। बेसेबांबा गोजान। नोंथांमोना दासिमबो पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखैब्ला अन्नानै लिंक खालामनानै लादो। 31 मार्चनि सिगां नोंथाङा लिंक खालामाब्ला 10,000 रां होनांगोन। बेनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो सानदोंब्ला नोंथाङा बड' इनफो इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। बर'नि मोनसे गोदान मिउजिक फैगासिनो। जेब्ला बिथांमोना भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं बे चेनेलाव आपडेट लिंकखौ आपडेट खालामनानै होगोन। फैदो लोगोफोर, दिनैनि लास्ट निउस आपडेटनिफ्राय। दिनैनि लास्ट निउस आपडेटआनो जादों गोदान मिउजिक। जेब्ला बिथांमोना भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं बे चेनेलाव भिडिअखौ आपडेट खालामनानै होगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम।